खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गलाघाटनि गंसे गेरेजाव बेफ्रुनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों गलाघाटनि एरेंगापारायाव थानाय गंसे गेरेजाव बेफ्रुनायजोंनो गेरेजाव खामानि मावग्रा सासे सुबुंनि जिउ खहा जादों गेस टेंकारनि टेंकिखौ वेल्डिं खालामबाय थानाय समावनो बेफ्रुदों बेफ्रुनाया जोबोद गोख्रोंमोन जायजों खाथि खाला थानाय सुबुंफोरखौबो सोमावग्लुंनो हादों होननानै फोरमायथिदों जाथाय जानायनि उनाव सुबुंफोरा जाथायथिलियाव थांनायाव गेस टेंकारनि ड्राइभार आरो कर्मचारिया खारलांदों खालि गेरेजाव खामानि मावग्रा सुबुंनि थैनाय गोथै देहाखौल' मोननो हादों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों माखासे दैदेनगिरिफ्रा बर'नि खौरां बिजोंखौ गोनांथि होआ खौरांगिरिफोरनि सायाव गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो खौरांगिरिफ्रा गोसो बायनानै जिरायनानै थानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेशननिफ्राय मख'नो गोनांदि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेशना तामुलपुर जिल्लानि गरेस्वर बिष्णुराभा भवनाव सेथि बोसोरसालिया जथुमा खुंदों जेराव गोदान कमिटिखौ दानाय जादों आरो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेशननि आफादगिरिनि बिबानखौ हांगामा नार्जारिनो गथायदों जायनाखि बर' रावा 8 शिड्युलाव जायगा मोनखाबाय संबिधानजों गनायथि होजाखाबाय बेनि थाखायनो बर' रावखौ थुनलाइसिमावल' सिमा खालामनानै दोनालासै मिडिया लाइनावबो बर' रावखौ गोसारहोनो थांखि होननानै फोरमायथिदों हांगामा नार्जारिया लोगोसे बुंथिबावदों दि खौरांगिरिफ्रा गोबां समाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो जेरै इउपिपिएलनि हेंथायै बिपिएफ दोलोनिया बुंथि फैयोबा आरो बेखौ खौरां बिजोङाव फोसावोबा खौरांगिरिफ्रासो दाय जायो थिग बेबायदिनो बिपिएफनि हेंथायै इउपिपिएल दोलोनिया माबाफोर बुंफैयोबा आरो बेखौ खौरां बिजोङाव फोसावोबा बेयाव खौरांगिरियासो दाय जायो होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो माखासे दैदेनगिरिफ्रा बर'नि खौरां बिजोंखौ गोनांथि होआ आखाइ खरसानि थाखाय 100 रां होनो गोनांबा बेयाव 10 रांबो होनो नागिरा जेरावनाखि आसामनि खौरांगिरिफोरनिया दानबान्था दं नाथाय बर'नि खौरांगिरिफोरनिया दानबान्थाबो गैया होननानै बुंथियो बिथाङा गोबां समाव खौरांगिरिफोरनि सायाव गोरोन्थि बुजिनायनि थाखाय खौरांगिरिफोरा गोसो बायनानै जिरायनानैबो थानो गोनां जायो होननानैबो फोरमायथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि एसामिस हिन्दी आरो इंलिस खौरां बिजोंफोराव बर'नि जेंनाखौ फोसावा नाथाय बर'नि खौरां बिजोङाव बर'नि बायदिसिना जेंनाफोरखौ बर'नि रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनायजों लोगोसे गुबुनफोरनोबो फोसावगासिनो दं होननानै फोरमायथियो हांगामा नार्जारिया भिडिअ कलिं हरनानै सावगारि सेबखांनानै लानानै भिडिअ भाइरेल खालामनो हुमखि होनायनि दायाव आसाम पुलिसआ आजाद आनसारि मुंनि दुथांखौ हमदों इउपिनि आजाद आनसारिया भिडिअ कलिं हरनानै माखासे सावगारि सेबखांनानै लानानै भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो हुमखि होनानै रां दाबि खालामदोंमोन बेखौ लानानै मंगलदै पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामदोंमोन बेनि उनावनो मंगलदै पुलिस थानानि हान्जाया आरो साइबार हान्जाया गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन बे लेखायै हुमखि होनानै रां दाबिग्रा आजाद आनसारिखौ आसामनि धुलानिफ्राय हमनो मोन्दों दुथांखौ दा कर्टसिम लांनाय जागोन आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय पुलिसनि आवथायाव लाबोफिननाय जागोन होननानै आसाम पुलिसआ फोरमायथिदों आइजोफोरनो भिडिअ कलिं हरनानै फट' लानानै भिडिअ भाइरेल खालामनो हुमखि होनानै रां दाबिनाय बे खामानियाव सोरनि आखाइ दङ आरो सोर आइजोफोरा बेनि बोलि जानो गोनां जाखो बेनि सायावबो गासैबो सोंनाय फिननायखौ लागोन होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसआ टिएमसिनि दैदेनगिरिनि न'आवनो बम बेरनायजों 3 सुबुंनि जिउ खहा सोनाब बंगनि सानजाब मेदनीपुराव जादों बे जाथाया सानजाब मेदनीपुरनि नारियाविला गामियाव थानाय टिएमसिनि बुथ प्रेसिडेन्टनि न'आवनो बमा बेरदों जायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों बम बेफ्रुसारनाया गोबां गोख्रोंमोन जायनि थाखाय 3 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो न'बांफोरा थेर बेथेर जाजोबदों रिपर्टनि बायदिब्ला बे बम बेरनाय जाथाया मोनानि 11:50 15 रिंगायाव जादों रिपर्टनि बायदिब्ला भुपाति नगर पुलिस थानानि सिङाव थानाय नारियाविलायाव टिएमसिनि सिनियर दैदेनगिरि अभिषेक बेनार्जीआ केम्पेइन खालामफैनो गोनांमोन बेयावनो टिएमसिनि दैदेनगिरिनि न'आव बम बेरनायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों नाथाय बमा माबोरै टिएमसिनि बुथ प्रेसिडेन्टनि न'आव बेरनो मोनखो बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै केन्द्रीय विद्यालय संगठना टिचिं आरो नन टिचिं स्टाफनि थाखाय गोबां पस्ट फोसावदों पोस्ट ग्रेजुएट टिचारनि थाखाय 1409 पस्ट ट्रेन ग्रेजुएट टिचारनि थाखाय 3176 पस्ट प्राइमारि टिचारनि थाखाय 6414 पस्ट आरो बेनि अनगायैबो माखासे अनलाइन एप्लाइ खालामनाया गाबोन 5 डिसेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 26 डिसेम्बरसिम थागोन सोलोंथाया पोस्ट ग्रेजुएट टिचारनि थाखाय एनसिईआरटीनि सिङाव 2 बोसोरनि इन्टिग्रेटेड पिजि एमएससी कर्स नङाब्ला मास्टार डिग्रीआव 50 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन आरो बिएड नांगोन ट्रेन ग्रेजुएट टिचारनि थाखाय एनसिईआरटीनि सिङाव 4 बोसोर इन्टिग्रेटेड डिग्री कर्स
लानाय जानो नांगोन आरो 50 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन नङाब्ला 50 जौखोन्दो लानानै बेचेलर डिग्री कमप्लिट जानाय जानो नांगोन आरो बीएड आरो सीटेट पेपार 2 आव पास जानाय जानो नांगोन प्राइमारि टीचारनि थाखाय 50 जौखोन्दो लानानै सिनियर सेकेन्डारि उथ्रिसारनाय आरो 2 बोसोरनि एलिमेन्टारि एडुकेशन नङाब्ला 50 जौखोन्दो लानानै ग्रेजुवेट जानाय आरो बीएड आरो सीटेट पेपार 1 आव उथ्रिसारनाय जानो नांगोन पोस्ट ग्रेजुवेट टीचार ट्रेन ग्रेजुवेट टीचार प्राइमारि टीचार बेफोरनि अनगायैबो एसिस्टेन्ट कमिशनार प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल लाइब्रेरियान पीआरटी बेफोरनि अनगायैबो माखासे पस्टफोरनि थाखायबो एडभार्टाइज फोसावदों केन्द्रीय विद्यालय संगठना जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा बेनि गासैखौबो मिथिनो हास्थायोबा आरो अनलाइन एप्लाइ खालामनोबा अफिशियेल वेबसाइट kvsangathan.nic.in आव थांनानै नायहैनो हागोन एआइडिएफनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि उनावनो आसामनि माखासे जायगाफोराव बदरुद्दीन आजमलनि हेंथायै सोमावसारदों आरो मुसुखा बानायनानैबो बदरुद्दीन आजमलनि हेंथायै स्ल'गान होदों माखासे सोंखारिजाथाव खोथाफोर बुंनायनि थाखायनो बदरुद्दीन आजमलनि हेंथायै हिन्दु युवा परिषदआ दाब दाब पुलिस थानायाव एफआइआर होनायजों लोगोसे आसाम जातीय परिषदआबो दाब दाब पुलिस थानायाव एफआइआर होदों जेरै हातिगाव पुलिस थाना बरपेटा पुलिस थाना बेफोराव एफआइआर होदों आरो एआइडिएफनि गाहाय बदरुद्दीन आजमलखौ हमनांगौनि थाखाय दाबि दैखांदों रायखांनो गोनांदि बदरुद्दीन आजमलआ हिन्दुफोरखौ थांखिनानै माखासे सोंखारिजाथाव बिबुंथि होदोंमोन जेरै 40 बोसोर बैसोनि सिगां हाबा जायालासे थायो आरो आयेन बेरेखायै 2-3 हिन्जाव लायो 40 बोसोर बारब्लासो बिमा बिफानि नारसिननायाव आरो माबाफोर जेयाव नांनानैसो जुलिखौ लायो नाथाय बैसो थांनानै जुलि जानायनि थाखायनो गथ' गथाय जोनोम होनो हाया होननानै बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो 4 मुस्लिम हिन्जावफोरजों लाभ जिहाद खालामहोनानै बुंथिदोंमोन लोगोसे मुस्लिम हिन्जावफोरखौ लांखार होनानैबो माखासे सोंखारिजाथाव खोथा बुंथिदोंमोन बदरुद्दीन आजमलआ मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों नोंथांमोनहा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन नोंथांमोनहा एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों